100 साबस्क्राइबार 100 प्लास माने 101 साबस्क्राइबार आङो मोनबाय दिनैसिम। जेसेबां साबस्क्राइबार खालामखानाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होबाय, आङो साबायखर होबाय। आरो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ सापर्ट होदो आरो मोजाङै बुजिनानै आंजों लोगोसे सोलोंफानो सेस्था खालामदो। हेलौ बड' इनभेस्टार चेनेलाव वेलकाम खालामबाय। मिउचुवेल फान्ड पर्टफलिय'आव दिनैबो प्रफिट जानाय नुनो मोन्दों आङो। दा मार्केटआ रानिं अबस्थायाव दंबाय थायो। निफ्टि 50 आरो बेंक निफ्टि मोननैबो डाउन फारसे एसे दावख्लायनो हमदों। जानो हागौ जुदि बे मार्केटआ दिनै निफ्टि 50आ डाउन फारसे बांद्राय माइनास फारसे डाउन फारसे मुभमेन्ट जायोब्ला गाबोननि मिउचुवेल फान्डआव लस देखायनो हागौ। दा बेवहाय रानिं सोलिबाय थादों इन्डियान शेयार मार्केटआ। बेनिफ्राय स्टक्सफ्राबो माबायदि मुभमेन्ट जादों बेखौ जोङो लुजार्स एन्ड गेनार्सआव नायोब्ला नुनो मोनो। लुजार्स एन्ड गेनार्सआव बेबायदि गेनार सेलेक्ट खालामब्ला बेबायदि जोङो स्टक्सफोरनि बा कम्पानिफोरनि पारफरमेन्सफोरखौ नुनो मोननाय जायो बेबायदि। बेनिफ्राय सिदायै आं मिउचुवेल फान्डआव थांबाय। जोंनिया जाबाय मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनाय। डासबर्डआव आङो अपेन खालामबाय सिदा। प्रफिटआ जाबाय दिनैनि प्रफिटआ 770 डे रिटार्न प्रफिट। बेबायदि प्रफिट देखायदों दिनै। टटेल प्रफिटआव रिटार्न्सआव नुनो मोनबाय 9,186 बेबायदि रिटार्न नुफिनबाय। फैगासिनो दङ प्रफिटआ, होफिनगासिनो दङ, रिकभार जाफिनगासिनो दङ। गोजौ फारसे मुभमेन्ट जागासिनो दङ कम्पानिफ्रा, बेखायनो प्रफिटखौ मोनफिनगासिनो दङ। दा जेसेबां बेवहाय जोङो मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डखौ नायोब्ला नुनो मोनगोन दिनै खायसे लस होदों, खायसे प्रफिट होदों। बबे मिउचुवेल फान्डआ लस देखायदों? SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथ, बेयो 47 रुपिस प्रफिट लस होदों, 47 लस होदों। बेनिफ्राय बाखि SBI मेगना मिड केप फान्डआ डाइरेक्ट प्लेन ग्रथआ बेयावहाय 126 रुपिस प्रफिट होदों। बेनिफ्राय कानाडा रबक' स्मल केप फान्डआवबो 290 प्रफिट देखायदों। बेनिफ्राय निप्पन इन्डिया स्मल केप फान्डआवबो 131 प्रफिट देखायदों। निप्पन इन्डिया लार्ज केपआव खिन्थु दिनैनि दिनाव मा देखायदों? 5 रुपिस माइनास देखायदों, लस देखायदों। 5 रुपिस लस देखायदों। निप्पन इन्डिया लार्ज केपआव माने गिदिर कम्पानिफ्राव इनभेस्ट खालामनाय जायो। गिदिर कम्पानिफ्रा मा जादों? डाउन फारसे मुभमेन्ट जादों। बेखायनो बेवहाय मिउचुवेल फान्डनि आंनि पर्टफलिय'आव दिनै एसे लस देखायदों। बेनिफ्राय टाटा स्मल केप फान्डआव 95 रुपिस प्रफिट देखायदों। बेनिफ्राय बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआव 104 बेबायदि प्रफिट देखायदों। जोबोद मोजां प्रफिट देखायदों बेवहाय। बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआव 1.33% रिटार्न देखायदों दिनै डे रिटार्न्सआवनो। फाराग फ्लेक्सि केप फान्डआव 12 रुपिस प्रफिट देखायदों। 12.96 बायदि प्रफिट देखायदों बेवहाय। कन स्मल केप फान्डआव बेसेबां देखायदों? 30 रुपिस प्रफिट देखायदों, 30.70। बेनिफ्राय SBI स्मल केप फान्डआव 30 रुपिस प्रफिट देखायदों दिनैनि दिनाव, 0.93%। अब्ला नुनो मोनबाय टटेलि फ्राय ग्रिन प्रफिटखौनो देखायजोबदों दिनैनि दिनावबो। मात्र मोननैल' मिउचुवेल फान्डआव लस देखायदों दिनै। SBI कन्ट्रा आरो निप्पन इन्डिया लार्ज केप, बे मोननैयाव लस देखायदों। दा मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डनि प्रफिटआ प्लास जानानै दिनैनि दिनाव 770 प्रफिट पर्टफलिय'आव नुनो मोननाय जाबाय। सानब्रैसो लागातार प्रफिट फारसे मुभमेन्ट जागासिनो दङ दासान्दि मार्केटआ। आरो लसखौ रिकभार खालामनो बारा बुरजा नांलिया, मात्र 1500सोल' नांसिगौ। 10,000 प्लास प्रफिट जानानै दंमोन सिगांनि समाव। दा बे प्रफिटखौ टाच खालामफिनसिगोन लासैनो। बेबायदिनो लस साननैसो जाफिननो हागौ, बेनि उनाव प्रफिट जाफिनगोन लासैनो। दा मिउचुवेल फान्डनि इनभेस्ट खालामनायनि प्रफिट लसखौथ' जों सानफ्रामबो नुनो मोनखाबाय थायो। एनि टाइम नोंथाङा बेवहाय
बे एप्सआव बा बे ब्रकाराव एकाउन्ट खुलिनानै एसे रां जमा दोनथुमलांनायनि मोनसे टारगेट लानानै बा सानबाय थादोंब्ला बेनि नलेजखौ सोलोंना लाग्रोनानै दा जोङो एसे राङैबाबो इनभेस्ट खालामनो हायो। जोङो 500 मान्थलि सुरु खालामनो हायो। 500निफ्राय उनावहाय गोसो जायोब्ला बेखौ मडिफाइ खालामनानै 500निफ्राय बेसेबां बारायनानै दोननो नोंथांनि गोसो मथै जों बेखौ बारायनानै मडिफाइ खालामनानै SIP एमाउन्टखौ रां जमा दोनथुमनायखौ जोङो बारायलांबाय थानो हायो। 15 लाखसो जेनेबा 15 लाखसो रां नोंनि पर्टफलिअ नुयोब्ला 15 लाखनि सानसेयावहाय प्रफिट देखायनांगौब्ला गोबां प्रफिट नुगोन। 0.54% जुदि 0.54% जुदि सानसेयावनो जुदि 50% बा 1% सिमहालागै जुदि प्रफिट देखायनांगौब्ला 15 लाख गाहामनि प्रफिटआ सानसेयावनो गोबां बुरजा नुनो मोननाय जायो। बेखायनो जोङो इनभेस्टेड रां जमा दोनथुमनायखौल' फार्स्ट टाइमावहाय गोसो होनांगोन। दानि दोनजेननाय 500 रांखौ जेबो खम रां होननानै टेनसन लाथ'नाङा। बेखौ इनभेस्ट खालामै बोसोरसेयावहाय जोङो सोलायनो गोसोब्ला बेखौ सोलायनानै 1000सिम खालामनो हायो। नोंथांनि गोसो मथै 2000, 3000 बाराय जोङो दोनलांबाय थानो हायो। इनकामा जुदि बारायलाङोब्ला बेखौबो बारायलांबाय थानानै बुरजा दोनलांनो हायो। दा बे आइडियाखौ मिउचुवेल फान्डआव फिचार्सफोरखौ मोनजोबो आरो बेबायदि फर्मुलाखौ मोनजोबो। बेखायनो खमनिफ्राय स्टार्ट खालामजेननो हायो। मोजां समखौ नेबाय थानाङा। जेसेबां हायो एसेबां थाबनो जोङो इनभेस्टल' खालामनो सुरु खालामजेननांगौ। समखौ गाबोन दोनगोन, फैगोन बोसोरनिफ्राय दोनगोन, बेबायदि जोङो नेनानै समखौ बरबाद खालामना लानो नाङा। मिउचुवेल फान्डआव जोङो खम इनकाम जायोब्लाबो मास मोनसेयाव खमखौनो 500 खरि इनकामाथ' 500 खरि नोंथाङा बानायहैनो हाखाथारो। मानो होनबा सानसेयावहाय 500 राङालाय डिभाइड खालामबा मास मोनसेयावलाय बेसेबां जानोखाय। 20 थाखाखौनो हमना लाबाय, 20 थाखा खरिबा मास मोनसेयावहाय बेसेबां जायो? 600 रां ओंखारो नोंनिया। सानसेयाव 20 थाखा खरि एसे जमा दोनथुमलांबाय थानाय 20 थाखा राङाथ' दानि जुगाव जेबो भेलु गैला। बेखायनो भेलु गैयाब्लाबो बे 20 थाखा राङानो मास मोनसेयाव जमा जाथुमनानै बेयो सानसेनि समावहाय फैगोन 10 बोसोर 15 बोसोरनि समावहाय बेयो 20 थाखा राङानो 4 गुन 5 गुन जाहैगोन। बेबायदि 500, 600 रां दोननायावनो बेखौ जोङो बुरजा रां बानायहैनो हायो। बे मिउचुवेल फान्डआव बेबायदि प्रसेसै जोङो फैसा रां दोनथुमलांबाय थायाब्ला जेबो राहा गैया। फैसा बुरजा बानायनायनि जेबो लामा गैया। जोंनाव एकाउन्टआव फैसा दोनथुमनाय ओरैनो दोननाय फैसाया माब्लाबाबो थाया, खरसासो जाबाय थायो। बेखायनो नैबे मिउचुवेल फान्डआव जोङो जे एसे हायो 10-20 थाखा जमा खालामै मास मोनसेयाव जेसेबां हायो बेखिनिखौ दोनथुमलांबाय थानाय प्रसेसखौ जुदि हेबिट खालामलांबाय थायोब्ला सानसे समाव गिदिर रां जोङो आर्निं खालामहैनो हानाय, बेबायदिसो जोङो रांखौ जमा खालामनानै बुरजा रां नुहैनो हायो। नङाब्ला जेबो राहा खालामनो हाया। जोङो खम इनकाम खालामग्रा, जोङो मिडिल क्लास फेमिलिनि न'खरनि मानसिफ्रा बेबायदि प्लेनिं लायाब्ला जेबो राहा गैया। अब्ला मिउचुवेल फान्डनि जिथु पर्टफलिअ एनालाइसिस बेखौ आङो दिनैनि थाखाय बेखिनिखौ देखायलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो। गोदानै जुदि नायदोंब्ला, गोदानै नायनायफोरखौ होनदों आङो मिउचुवेल फान्डनि नलेजखौ सोलोंना लानानै इनभेस्ट खालामनायनि प्रसेसखौ जुदि रोंबायब्ला थाबैनो इनभेस्ट खालामनो जागाय। आरो बेवहाय आं जेबो रेकमेन्डेसन होआखै। आंनि पर्टफलिअनि मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डखौ एखे रोखोमै बे आं दोननाय फान्डआव इनभेस्ट खालामनांगौ होननानै आङो नोंथांमोननो रेकमेन्डेसन होनाय बे भिडिअखौ बानायाखै। माथ्र' जास्ट इडुकेसन नलेज मोननो थाखायल', सोलोंनो थाखायल' आं बेखौ भिडिअखौ देखायनाय जादों नोंथांमोननो। आंनि पर्टफलिअखौ 100 साबस्क्राइबार, 100 प्लास माने 101 साबस्क्राइबार आङो मोनबाय दिनैसिम। जेसेबां साबस्क्राइबार खालामखानाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होबाय, आङो साबायखर होबाय। आरो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ सापर्ट होदो आरो मोजाङै बुजिनानै आंजों लोगोसे सोलोंफानो सेस्था खालामदो। अके, बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।